खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 30 मे बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हास्थायना थानाय मुवाखौ मोननो हागौ। गोसोखौ रंजाखांनाय मोनगोन। बृष राशि। सावस्रिया जौगागोन। थांखिफोरखौ मावफुंनो हागोन। मोजां सान। मिथुन राशि। मोजां हाबा मावनो हागोन। नोंथांनाव दिनै धोरोमा गोग्लैगोन। कर्कट राशि। मावनो लानाय थांखियाव जेननांनो हागौ। गोसोआ असान्ति जाबाय थागोन। सिंह राशि। बेफार फालांगि बायदियाव मुलाम्फा गोनां जागोन। दोहोन दौलत आरजिनो हागोन। कन्या राशि। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा। ओरैनो गोग्लैसोना थानो लुबैगोन। तुला राशि। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया मोजां। देहायाव उदै सानाय जानो हागौ। वृश्चिक राशि। गावनि गोरोन्थियावनो जोबोरैनो गिखांबाय थानो हागौ। गोसोआ उसुखुथु जाबाय थागोन। धनु राशि। थांखि लानायाव धैर्य हमनाया मोजां। साना जेथो गोनां जागोन। मकर राशि। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। सानै हयै हाबा मावनाया मोजां। कुम्भ राशि। गुन गोनां हाबा मावनो हागोन। गुबुननिफ्राय मोजां गियान मोनगोन। मीन राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांनानै गिदिर साजा मोननो हागौ। गाज्रि सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां। अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।